दिनै भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै पाटगाव हायर सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोङो फ्रेन्डलि मेट्स जोङो गेलेदों गासै मोनब्रै टीम पाटगाव आउटपोस्ट पुलिसनि आउटपोस्टनि मोनसे टीम पाटगाव हायर सेकेन्डारि स्कुलनि मोनसे टीम पाटगाव आन्चलिक एबसु लोगोसे जोंनि 30 नं क'क्राझार MLA बियाबनि मोनसे टीम गासै मोनब्रै टीमजों बाहाय फ्रेन्डलि मेट्स जोङो बाहाय दिनै खुंनो थाखाय थाम टीम खालामदों आरो दायो फार्स्ट जिथु गेम बे गेमा पाटगाव आउटपोस्टनि पुलिसजों आरो पाटगाव आन्चलिक एबसुजों सोलिगासिनो दङ जोंनि जे गेम बे नैथि गेम जोंनिया पाटगाव हायर सेकेन्डारि स्कुलजों जोंनि MLA टीम दिनैनि जे सान बे सानखौ जों मेहेरगोनां खालामनो थाखाय बे मोनसे हाबाफारिखौ लादों बेवहाय गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैदों गोबां क्लाबफोरनि दैदेनगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों गोबां स्कुल स्टुडेन्ट्सफोर बाहागो लाफैदों आरो लोगोसे पाटगावनि रायजो राजाफोर आरो समाज सिबियारि गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों देग्लाय जों नुनो मोन्दों जे जोंनि क'क्राझाराव जोंनि भारत उदांस्रि जे सान फालिनाय बे सानखौ गामाखालि बोसोरनिख्रुइ देग्लाय साबसिनै फालिदों दाख्लैनिफ्रायनो हर घर तिरंगा हाबाफारि तिरंगा जात्रा हाबाफारि मैया खालामदों बयबो खालामदों जोंबो खालामदों गभर्नमेन्ट अफिसफ्राबो खालामदों स्कुल कलेजफ्राबो खालामदों बयबो खालामदों आरो दिनैबो जों नुदों क'क्राझार गभ SSN MP स्कुल गेलेग्रा फोथाराव गामाखालि बोसोरनिफ्राय बांसिन देग्लाय रायजो राजाफ्रा नुजाफैनानै दिनैनि जे उदांस्रि जे सान बे सानखौ फालिदों आरो बेनिखायनो जोंबो बेलासि समाव बेवहाय जोङो फ्रेन्डलि फुटबल मेट्स जोङो खालामदों आरो बिनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावदों दिनै बेवहाय नुजाफैनायनि थाखाय आरो भारत उदांस्रि साननि थाखाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायथिखौ आं बे समाव बावहरदों।